Udalguriयाव नुनो मोनला दे नोंसोरखौ एबारनिफ्राय आरो मोनायाव नुनो मोनला दे बुंखाबाय गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ आरो फिन खेबसे बयखौबो बराय हरनाय थाबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला बे समावहाय नोंथांमोननि सेरावहाय मोननै भिडिअनि क्लिपखौ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर दा बे समावहाय थ' लोगोफोर नोंथांमोना बे समावहाय बे मोनसे भिडिअखौ बा बे मोननै भिडिअखौबो नोंथांमोना फेसबुकफोरावहाय नुखाबायबो जानो हागौ नङा होमब्ला लोगोफोर थ' मानो होननानै बुङोबा आथिखालनि जुगावथाय फेसबुकफोराव लोगो भाइरेल जाग्रोखायो नङा होमब्ला लोगोफोर थ' जायखियानो जादोंला बे समावहाय आं दायो बांद्राय गोबाव खालामबाय थालासै डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदोंसै नोंथांमोना जायफोरानोखि नुवाखै थ' आंनि चेनेलनि गेजेरजों आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां स्किप खालामालासिनो माने भिडिअखौ दानालासिनो आरोना लोगोफोर थौदो नायलांदो बिदिब्ला थ' लोगोफोर नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ बै आं गिबियाव इन्ट्र'आव होनाय बै मोननै भिडिअनि क्लिपखौ नायनानै नङाब्ला आरो बै लोगोसे थाम्बनेल आरो टाइटेलजों नुनानै नोंथांमोना अलरेडि मोनथिखाबाय जानो हागौ आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मा कन्टेन्ट बा मा भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर थ' जायखियानो जादोंला बे समावहाय बिथांमोननि बे मोननै भिडिअनि क्लिपखौ लानानै आं दिनै नैबे मोनसे भिडिअखौ लाबोनायावहाय आंनि फारसे माबा मोनसे गोनां गोरोन्थि जुदि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो आंनि निमाहा बियो आरोना लोगोफोर आरो नोंथांमोन जायबायदि सुबुंनि थाखाय आं नैबे मोनसे भिडिअखौ लादों बिथांमोनाबो सानसे नङा सानसे नायखागोन नङा होमब्ला लोगोफोरथ' गिबियावनो आं नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो बे मोननै भिडिअनि क्लिपखौ गिबियावनो दिन्थिलांनानै होनि नोंथांमोना गिबियावनो बे मोननै भिडिअनि क्लिपखौ नायलांग्रो अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर दायो मा घटना जादों जोंनि ससाइटियावहाय नङा होमब्ला थौदो नायलांदो बिदिब्ला और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी Udalguriयाव नुनो मोनला दे नोंसोरखौ एबारनिफ्राय आरो मोनायाव नुनो मोनला दे बुंखाबाय मोजां फराय माबा मोना नोंसोरखौ मोजां फरायदों मोजाङै फरायबानो जाबाय थ' लोगोफोर बे समावहाय नोंथांमोना अलरेडि भिडिअखौ नुखाबाय आरो मोनथिखाबाय नङा होमब्ला लोगोफोर मादि जाथाय जालांखो आरो मा भिडिअनि क्लिपखौ नोंथांमोननि सेरावहाय आं दिन्थिलांनानै होखो नङा होमब्ला लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला बे समावहाय आं फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनि नोंथांमोना गिबियावनो गाज्रि दा मोनसे आं बयनियावबो निमाहा बिग्रोखाबाय फिन खेबसेबाव नङा होमब्ला लोगोफोरथ' ओरैबायदि नाय सिगाङाव जे फार्स्टनि मोनसे भिडिअनि क्लिपखौ नोंथांमोना नायदों मा बुजिदों नङा होमब्ला सासे हाबा जाखानायफोरा गथ' गोनांबावसो थेवब्लाबो गुबुन हौवाखौ लानो नागिरनाय होनब्ला नङा होमब्ला लोगोफोर बेफोरबायदि जाथाया मा जेनेबा उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्लानि दासो गोदान माने लाभ मेरिजावहाय मा होनो गोग्लैदों मोजां मोनलायनायनि खेथ्रआव गोग्लैदों होननाय बायदि ओरैबायदि माने सिथाबलायदों आरोना लोगोफोर खान्थाल आथा सिथाबनाय बायदि बेफोरबायदि सिथाबदों नङा होमब्ला लोगोफोर जुदि बेफोरबायदि मोजां मोननायनि खेथ्रआव जुदि मोजां दासो मोजां सेंग्रा सिख्लाफोरबायदि लाइमोनफोरबायदि जुदि मोजां मोनलायनाय माबाखौ लाबावनो मोनब्ला बिथांमोना गिबियावनो माने हाबा जाग्रोआमोन नङा होमब्ला लोगोफोर थ' ओरैबायदि लासिंसिं माने गावनिबो लासिंसिं गावनि न'खरनिबो लासिंसिं बिमा बिफानिबो लासिंसिं गामिनिबो लासिंसिं समाजनिबो लासिंसिं होननाय बायदि बेफोरबायदि मोनसे जाबाय थायो आरोना लोगोफोर मानो आरो मा जाबावगोन थारमाने दानि जुगाव गावखौनो मा साननानै बिथांमोना बेफोरबायदि अबस्था जायो हाबा जाखांनानैबो गुबुन सासे सेंग्राजों बा सेंग्रायाबो हाबा जानाय आइजोखौ बेफोरबायदि खालामनाय बेफोरबायदि अबस्था अलरेडि नोंथांमोननि गेजेरावहाय गोबां ससियेल मिडियायाव भाइरेल जानायफोरखौ नुबाय थादों आरो होखाबायनो थायो गोबां सुबुंफोरानो गोबां मानसिफ्रानो बुखिबाय थायो भाइरेल खालामबाय थायो लासिं जाबाय थायो नोंथांमोना बुजि मोनो ना मोना ना मा जाबावगोन बेनि जुगाव नोंथांमोननि बे खर' माथायाव मेलेम दङना गैया माबायदि बुंनानै माबायदि बुजायबावगोन सिगांनि भिडिअफोराव नाय नोंथांमोना आंनि बेफोरबायदि भिडिअफोराव मा साननानै मा लानानै आं नोंथांमोननि सेरावहाय भिडिअ खालामदों मा खालामदों नङा होमब्ला माने खासे सेंग्रा खासे सिख्लाखौ जेनेबा खानायनि गेजेराव मोजां मोनलायनाय आथिखालनि जुगावथ' 100% दायो लाभ मेरेजजोंसो हाबा जायोथ' बांसिनानो नङा होमब्ला लोगोफोर थ' बेफोरबायदि लाभ मेरेजजोंबो गावनि बिमा बिफायानो खुसि मथयै नोंथांमोनखौ हाबा खालामना होयो नोंथांमोना खारनानै हाबा जायो नङा होमब्ला बेफोरबायदि खारनानै हाबा जानाय नोंथांमोननि खुसिजों बिमा बिफाफोरा हाबा खालामना होसेयावबो दिनै मानो गुबुन हौवा बा गुबुन हिनजावखौ बेफोरबायदिनि साननायनि खेथ्रआव नोंसोरनि गोसोआवहाय मानो बेफोरबायदि फिलिंसखौ लाबोबाय थायो आरोना लोगोफोर मा सानगोन गावनि बेफोरबायदि जिउखौथ' साना नोंथांमोना बे जोनोम होखांनाय बेफोर गथ' उन्दै खुदियाफोरखौथ' साननांगौ ना नङा होमब्ला
मा जाबावगोन बिसोरनि जेनेबा नोंथांमोननि बेफोर उन्दै खुदियाफोरा उनावहाय मा मोखां देखायगोन बिसोर नङा होमब्ला लोगोफोर ना बिफा गदायनि मुंखौ लानानै बिसोरो फरायसालियाव मुं थिसनगोन ना बिमा गदायनि मुंखौ लानानै बिसोर फरायसालियाव मुं थिसनगोन आंहा आइया मा तमुगा मा होननानै बेफोरबायदियानो माने न'खर बायलांनाया बेफोरबायदि सिस्टेमावनो बायलाङो आरोना लोगोफोर थ' जायखियानो जादोंला नोंथांमोना अलरेडि मोनथिखाबाय बुजि मोनखाबाय माबायदि खोथायाव बुंलांनो सानदोंमोन आङो थारमाने गोसोआवहाय एसे दुखु मोननानै बांद्राय बाथ्राखौ आं बुंलासै दायो आरोना लोगोफोर ओरैबायदि माने फेसबुक अन खालामबानो भिडिअ अन खालामबानो माने मबाइल डाटा अन खालामबानो बेफोरबायदिनि भिडिअफोरा बांसिन फैयो बेनिखाय दुखु मोनलायनाय जाबाय आरोना लोगोफोर जोंफोर बेसेबां खुगा दामदो बेसेबां बुंनो आरोना लोगोफोर थ' गावखौनो इसोर कन्ट्रल खालामना नायो आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोंला आरो बिनि नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नुखाबाय नङा होमब्ला लोगोफोरा माने लाइमोन सिख्लाफोरा ओरैबायदि हरनि समावहाय बेरायदों बिथांमोना फरायनो थाहैदों आरोना लोगोफोर फरायनो थाहैनो जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सुबुंफोरजोंहाय बिथांमोना वार्निं होजालायनाय बेफोरबायदि जादों आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना जिथु लाइमोन गथ'फोरा ओरैबायदि सान माने गावनि बिमा बिफाया नोंथांमोनखौहाय फरायनो लेखा फरायनो गावनि इयुननि फिउचारखौ मोजां खालामनो थाखाय न'खरनिफ्राय गुबुन जायगायावहाय दोनहरदों बा रुम भारा लानानै दोनहरदों बा हस्टेलाव दोनहरदों नोंथांमोनखौ नङाब्ला बेफोरबायदि हरनि समावहाय बेरायग्लांनो सोरखौबा लोगो हमनो बेफोरबायदि सिस्टेमखौहाय दोनाखै आरोना लोगोफोर सिगांनिफ्रायनो नोंथांमोना अलरेडि भिडिअफोरखौ नुबाय थायो भिडिअनि क्लिप्सखौ आं बारे बारे होबाय थायो आंनिल' नङा गोबां सुबुङानो बेफोरबायदि मोजां एडभाइस होनाय भिडिअफोरखौ शेयार खालामबाय थायो नङा होमबा नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअफोरखौ मानो नाया माने एखेबारे गावखौनो भाइरेल खालामजानानै गावखौनो मुं थिसननाय सारा बुहुमावनो बिश्वआवनो बयजोंबो सिनायजानाय बेफोरबायदि खामानिखौसो लुबैयो नामा होननाय बेफोरबायदि सानलायलाङो आरोना लोगोफोर थ' जियानो जा गाज्रि दा मोनसे आदै मादैमोन नोंथांमोननि जिथु लाइमोन गथ'फोरा बेफोरबायदि हालोदाव जुदि थांबाय थायोब्ला उनाव गन्थं मोखाङा जालांगोन आरोना लोगोफोर ओंखायनो जेनेबा बाहाय नोजोर हो गावनि गथ' गथायखौ जोंनि आदै मादैमोना माने बुजायहो जेनेबा उन्दै लाइमोन बैसोनिफ्राय जेनेबा देरफुहांनाय गथ'निफ्रायनो जेनेबा जोंफोरनिया माने आबोर लानाया एसे खम जायो आथिखालनि जुगाव जोंनि बर' समाजावहाय गथ'फोरा खासे नङाब्ला खानै हायसानो खानै जायो आरोना लोगोफोर बेनिखायनो बांद्राय अननानै अनफावरि खालामनानै लायो किसुमानाव खर' फेदेरो होनना लोगोफोर बेफोरबायदिबो जालाङो माने एसे नोजोर हो अननांगौ मानसिखौ माने बांद्रायबो अननाङा आरो बांद्राय अना लाखानोबो थानाङा गासैबो खेथ्रआव नोंथांमोना उन सिगां साननानै गावनि गथ'खौ मोजाङै नाय मोजाङै नोजोर हो आरोना लोगोफोर नोंथांनि गथ'आ मोजां जाब्लासो आंनि इयुननि फिउचाराबो मोजां जागोन होननानै आं सानो आरोना बेखायनो जेनेबा नैफोरबायदि भिडिअखौ लानानै आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामो बा फंनैसो बाथ्राखौहाय शेयार खालामो बेफोरबायदि आं फंनैसो बाथ्राखौ लानानै शेयार खालामनो जुदि नोंथांमोननि सेरावहाय माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आंनि माहा बेबाय आरोबाव लोगोफोर नङा होमब्ला थ' जायखियानो जादोंला बे समावहाय जुदि नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला भिडिअखौहाय आंनि चेनेलावहाय गोदानबा नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे आं गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनो गिबि नटिफिकेसना सहैनाय बायदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय